खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन दै नायनो थांनानै गादलिनानै दैयाव गबनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा मुङा अलंबार गयारि 19 बोसोर बैसोनि बाक्सानि सालबारियाव जादों बे जाथाया सालबारिनि रुपहि बैष्णवपारा गामिनि जगदीश गयारिनि फिसाज्लामोन अलंबार गयारिया फोरमायथिनाय बायदिब्ला दिगजिरा दैमा देरनायखौ नायनो थाखाय थांदोंमोन अलंबार गयारिया बेयावनो दालांनिफ्राय गादलिनानै दैयाव गलांदों बे जाथाया बेलासि 3 रिंगायाव जादोंमोन अब्लाबो मोनानि 11 रिंगासिम नागिरदोंमोनब्लाबो बिथांखौ मोननो हायाखैमोन अखानायै 7 रिंगासोआवसो अलंबार गयारिनि थैनाय देहाखौ मोननो हादों बेनि उनाव सोरखारि नियम मथे गावबुरा आरो पुलिसनो मिथिहोनाय जादों आरो पस्टमर्टेमबो खालामनाय जादों जाहाथे सोरखारि अनसुंथाइखौ मोननो हायो होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि दिगजिरा दैमानि सायाव थानाय दालांनि रुगुङावबो रैखाथिनि थाखाय जेबो गैया आरो दैमानि रुगुङावबो माथावरि गैया जायनि थाखाय बेफोर जाथाया जानो मोन्दों दैमानि रुगुङाव माथावरि गैयिनि थाखायबो दैमाया एसे देरब्लानो आबाद फोथाराव लोमसाव फैयो होननानै फोरमायथिदों सोरखारा बानायनानै होनो थाखायल' खोथा होबोदों नाथाय दासिमबो बानायनानै होआखै बेनिखायनो जाहाथे दैमानि रुगुङाव माथावरि खोनानै होयो बेनि थाखायबो बिटिसि सोरखारनिसिम खावलायहरो रायजो राजाफ्रा अलंबार गयारिनि अनगायैबो मनज राभायाबो दैजों बुखारलांजादों आसामनि कामरुप जिल्लानि बक'नि मनज राभाया दैजों बुखारलांजादों एसडिआरएफ हान्जाया नागिरबाय थादोंमोनब्लाबो बिथांनि गोथै देहाखौ मोननो हानाय जायाखैमोन थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों दैमा दैसा बिलो फुख्रि गासैबो उसिफावदों नाथाय दै लोमसावनायनि थाखाय जेजों ना सारनानै लायनो होननानै सानदोंब्ला दाथां खाफाल गाज्रिबा खैफोद लोगो मोननो हागौ बोथिसे बिदै गोनां नाजों ओंखाम जानो मोननायनि सोलायै 6 दान जोबथेसालिनि ओंखाम जानांनो हागौ बिदै दैनाय नाखौ रैखाथि होनो थाखाय बिटिसिनि ना फिसिथाय बिफाना राहा लादों दैयाव जेजों ना हमनाय सुबुंफोरनि जेखौ जब्द खालामदों बाक्सा पुलिस सार्कल अफिसार आरो ना फिसिथाय बिफाना बिदै गोनां ना हमनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय सांग्रांथि होनाय जाखादोंमोन नाथाय ना हमनायखौ बन्द खालामाखै जायनि थाखाय राहा लानाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा बिदै गोनां ना हमनायनि थाखाय बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव राहा लानाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों बिटिसिनि ना फिसिथाय बिफाननि CHD नीलदास बिथाङा जेराव मेराव दैमा दैसा बिलोफोराव ना हमनायखौ हेंथा होदों बिथाङा मानोना दा नाया बिदै दैनाय सम होननानै फोरमायथिदों आरो जेराव मेराव ना हमनायखौ हमनो मोनोब्ला आसाम फिसारि रुल 1953 नि बायदियै 6 दान जोबथेसालिनि साजा आरो 5,000 जुरिमाना होनो नांगोन होननानैबो बुंथियो बिथाङा माखासे फोलेरनि ना जेरै सिंगि मागुर खावै बेफोरबायदि नाफोरा जोबस्रांनो हमबाय बेनिखायनो बेफोर नाखौ रैखाथि होनो थाखाय आरो नानि फोलेरखौ बांहोनो थाखाय बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जादों होननानैबो फोरमायथिदों आरो ना हमनायखौ बन्द खालामनाया 15 जुलाइसिम थागोन होननानैबो मिथिहोदों लोगोसे जायफोर सुबुंफोरा ना फिसिनायखौ फालांगि बिथिङाव लांनो गोसो आरो जाफुंसारनो गोसो बिथांमोनहा ना फिसिथाय बिफानजों लोगो हमनानै सावरायनो हागोन मानोना ना फिसिनायनि सायाव माखासे नियम दं जेरै फुख्रियाव थाइलेण्ड मागुर रुपसान्दा ना बायदिफोरखौ होफादेरोब्ला गुबुन नाफोरा देरा बेबायदिनो नाखौ माबोरै गेदेर खालामनो हागोन बोरै बेरामनिफ्राय रैखा खालामनो हागोन बेफोरनि सोमोन्दै मिथिनो हागोन होननानैबो बुंथिदों बिथाङा सोनाब सिक्किमाव हा गिसिगानायजों 100नि गोबां नखरफोरा खहा जादों गोबां जुब जुब अखा हानायनि थाखाय सिक्किमाव गोबां हा गिसिगानाय जाथाय जादों जेराव सोनाब सिक्किमावनो हा गिसिगानायजों 100नि गोबां न'फोरा खहा जादों हा गिसिगानायनि अनगायैबो लामा दालांफोराबो दैजों बुखारलांजानायनि खौरांखौ मोननाय जादों रिपर्टनि बायदिब्ला सोनाब बंग आरो सिक्किमखौ फोनांजाबनाय लामायाबो दैजों बुखारलांजादों गोबां अखा हानायनि थाखाय सिक्किमनि लाचेन लाचुं आरो चुंथां भेलिफोराव बांसिनै गोहोम गोग्लैदों होननानै मिथिहोदों हा गिसिगानानै लामा बन्द जानायनि थाखाय नांथानानै थानाय 300नि गोबां दावबायारिफोरखौबो इन्डियान आर्मिया रैखा खालामनो गोनां जादों बेनि अनगायैबो माखासे सान सिगांबो नांथानानै थानाय 3,500 दावबायारिफोरखौ इन्डियान आर्मिया रैखा खालामनानै लानानै फैदोंमोन मख'नो गोनांदि बे थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानाय समाव हाजो ओनसोल जेरै मेघालय सिक्किम दार्जिलिं बेफोराव दावबायहैनो थाखाय थांखि लायैयानो गाहाम मानोना बेबायदि बोथोराव गोबां हा गिसिगानाय जायो जायजों नोंथाङा गुबुन गुबुन रोखोमै खैफोदाव गोग्लैनांनो हागौ जेरै लामा बन्द जानायनि थाखाय नोंथाङा गोबां घन्टा लामायावनो नांथानानै थानांनो हागौ बायदि बायदि
जाय समाव बिचार गोरोबथानि सागानगिरिफोरा उदां अख्राङाव थानानै गाव गावनि खामानिफोरखौ मावगासिनो दं बे समाव सासे सागानगिरिया दिनैसिमबो जोबथेसालिनि खोमसि दरसि खथायाव दङ। नंगौ, नोंथाङा थारखौनो हमदांनो हादों। बे समाव एक्स-एनडिएबिनि फाउन्डार आरो बिचार गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि बिथांनि खोथाखौनो रायखांनाय जादों। बिटिआर गोरोबथा जानाया 3 बोसोर बारलांबाय, नाथाय रन्जन दैमारिया माब्ला उदां अख्राङाव फैनो मोनगोन बेनि जेबो रुगुं नुहुरा। गोरोबथानि उनावबो खनले बिजिरसालियाव नुजाथि फैनो गोनां जादों बिथाङा फिन गुवाहाटी सेसन कर्टआव नुजाथि फैदों, जेराव बिथांखौ लोगो हमनो थाखाय बिथांनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारि बिथाङाबो गुवाहाटी सेसन कर्टआव नुजाथि हैदों। लांदां मासिनि मोखाङाव मिरु बिजेपिनि आफादगिरि जेपि नड्डा आरो रायजोनि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांमोनहा गाव गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ होनो गोनां जादों, जायनि थाखाय मिथिङाव नुजाथि फैनो हायैनि थाखाय सानै बिसि फिसायखौ गाज्रियैनो गाग्लोबदों। बे जाथाया शिबसागराव नुजाथिदों। मख'नो गोनांदि शिबसागराव बिजेपिनि मिरु आफादनि आफादगिरि जेपि नड्डा आरो रायजोनि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांमोननि मोनसे मिथिं जादोंमोन, जेराव रोजा रायजो राजाफोरनि थाखाय मासिखौ थाग थियारि खालामनाय जादोंमोन। नाथाय गोबां खम सुबुंफोराल' बे मिथिङाव नुजाथि फैदोंमोन आरो लांदां मासिनि मोखाङावनो जेपि नड्डा आरो भबेश कलिता बिथांमोनहा गाव गावनि बिबुंथिखौ होनो गोनां जादोंमोन। बे मिथिङाव नुजाथि फैनो थाखाय बुंनायनि उनावबो नुजाथि फैयैनि थाखायनो बिजेपिनि दैदेनगिरि अंशुमान बराया थमास चांमाइ आरो बिथांनि बिसिखौ गाज्रियैनो बुग्लिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला थमास चांमाइ बिथांमोननि नखरा दिन हाजिरा मावनानै जाग्रा नखर। सानसे मिथिं दावथिङाव थांब्लानो बोथिसे ओंखामनि थाखाय रसा नांनो गोनां जायो, जायनि थाखाय बिजेपिनि मिथिङाव नुजाथि हैनो हायाखैमोन बिथांमोनहा। नाथाय बिजेपिनि मिथिङाव नुजाथि हैयैनि थाखायनो खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों बिथांमोनहा। हाजिरा मावनानै न'आव फैफिननाय समाव थमास चांमाइनि बिसिया गाननाय जोमनाय सोलायफुबाय थानाय समावनो दुथां अंशुमान बराया फैनानै आइजोनि मोदोमाव आखाइ होनायजों लोगोसे गाननाय जोमनायखौबो बिसिदों आरो इनायै गाग्लोबदों। जाथायखौ खोनानो मोननानै फिसाया बिसिखौ रैखा खालामनो थाखाय फैदोंमोन। बेयावबो दुथाङा फिसाय थमास चांमाइनि सायावबो गाज्रियैनो गाग्लोबदों। बिसि आरो फिसाय सानैखौ गाज्रि गाग्लोबनायखौ खाथि खालानि सुबुंफ्रा नुनानै थुबुर जाफैदों आरो रैखा खालामनानै शिबसागरनि देहा फाहामसालियाव थिसनदों। गाग्लोबनाय जाथायखौ लानानै शिबसागर थानायाव दुथांनि हेंथा एफआइआरबो होनाय जादोंमोन। दा दुथांखौ पुलिसफोरा हमबाय। बिटिआरनि गाहाय थावनि क'क्राझार नोगोराव दैबाना। थाद'नाय गैयै अखा हानायजों क'क्राझार नोगोराव दैबानाखौ लानानै बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर'आ हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। नाम्बारा 01142213300। बेयाव कल हरनानै दैबानानि जेंनाखौ मिथिहोहरनो हागोन, नङाब्ला 6901900989 बे नाम्बाराव व्हाट्सएपनि गेजेरजोंबो दैबानानि जेंनाखौ मिथिहोहरनो हागोन। दैबानानि सायाव बिथां प्रमद बर'आ फोरमायथिदों दि क'क्राझार टाउनाव मानसिनि न'फोराव दै हाबदों, नाथाय गामि ओनसोलफोराव गिख्रंथाव महर लाथ'वाखै। चिरां जिल्लानिखौ खौरां लानाय जागासिनो दङ। क'क्राझार जिल्लायाव एमएलए लरेन्स इस्लारि, इएम रन्जित बसुमतारी बिथांमोनहा गिदिंगासिनो दङ। उदालगुरियावबो डिसि आरो लकेल एमएलए बिथांमोननो बिबान होनाय जादों। मोनफ्रोमबो जिल्लायाव दैया बेसेबां जादों बेनि खौरां लानाय जागासिनो दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। आरो सोरबाफोर दैबानानि जेंनानि सोमोन्दै मिथिहोहरनोब्ला हेल्पलाइन नाम्बाराव खौरां हरनो थाखाय बुंथिदों प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बबे फरायसालिनि थिङा गब्लंदों बेनि सायाव रिभिउ मिटिं जादोंमोन। बेनि लिस्टखौ फैगौ सप्तायाव मोनगोन। बे हिसाबै फाहामनायनि खामानिया जागोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे बबे फरायसालियाव दै हाबदों बेखौबो बे बोसोराव थिग खालामनाय जागोन आरो बबे देहा फाहामसालियाव दै हाबदों बेनि सायावबो रिपर्ट जमा होनो थाखाय CHDखौ बिथोन होनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। ओजोंहाय BPFनि एमएलए रबिराम नार्जारिनि न'आवबो दैबाना। न' सिङाव दैया हाबदों। एसे अखा हाब्लानो क'क्राझार टाउननि दाब ओनसोलफोराव दैबाना जानायनि सायाव एमएलए रबिराम नार्जारिया फोरमायथिदों दि बे दैबानाया दैमा देरनायनि थाखाय जानाय नङा, कालभार आरो दैनि नालाया फिसा जानायनि थाखायसो जानाय दैबाना। क'क्राझारनि रुपाथि नोगोराव थानाय दैनि नालाया क'क्राझार टाउननिनो गुबै नाला आरो बे नालाया रेल लामा बारनानै थाङो। नाथाय रेल लामाजों थांनाय कालभारा फिसा जानायनि थाखाय आरो रेल लामानि खाथि खाला थानाय नालाफोरा फिसा जानायनि थाखायनो दैबाना जायो होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो बिटिसि सोरखारा रेल बिफानजों रायज्लायनानै जाहाथे कालभार आरो नालाफोरखौ गेदेर खालामो बेनि थाखायबो बुंथियो एमएलए रबिराम नार्जारिया। नखरनि दावराव दावसिखौ लानानै गुबुन जाथायाव आसामनि सानै आइजोखौ बुथारदों। तिनसुकिया आरो शिबसागर जिल्लायाव जादों बे जाथाया। तिनसुकिया जिल्लानि दुवारमारा टि स्टेटनि पेंगारियाव गावनि बिसिखौनो खास्रि बिस्रि दानथारनाय जाथाय जादों।
सन्जित हालुवा मुंनि सुबुङा बिसि सुमित्रा हालुवानि गोदोनाखौ दानस'दों। जाथायनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथि फैनानै दायनिगिरि सन्जित हालुवाखौ एरेस्ट खालामदों। नखरनि दाङाबाजिनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै मिथिहोदों। गुबुन मोनसे जाथायाव फिसायानो गावनि बिसिखौ बुनानै बुथारदों। शिबसागरनि नाजिरानि गेलेखि ओनसोलाव नुजाथिदों बे जाथाया। आनन्द मुन्डा मुंनि दुथाङा गावनि बिसि रेनु मुन्डाखौ बुथारदों। लावथिजों बुयै बुयैनो जोबोद इनायै बुथारदों गावनि बिसि रेनु मुन्डाखौ। बे जाथायाबो नखरनि जेंनानि थाखायनो जानो मोन्दों। पुलिसा जाथायथिलियाव नुजाथि फैनानै उनाव जाथायनि दायनिगिरि आनन्द मुन्डाखौ एरेस्ट खालामफैदों आरो थैनाय रेनु मुन्डानि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय शिबसागर सिभिल हस्पिटालाव दैथायहरदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।